पुलिस ती फैका सराय तो बुमा बथर फैका बुमा तैया फलते कक सावना ओं माने गथना के जे थैमानि से गथना कक मा सावना बुबाय के थैका बनो बुमा पास्ता बो बुथारै न बतन खाता आइ पास्ता के ब थांगो रबर रानानि बो थुजाक नायलाङैया हिंका मुतिनि ताम दइ बासाया बरक ननिया थुजा खनि न बुमानां सोंमानि थुजा इनके थुजा के सचाया ता तीन ताम जो थुकाबो तब बखा तंथगिया ग्वाल बो फाइ दुत सेम ननैया बखा गाय असमे मुसुक तलांनानै गाय किसे बामै रन सचाय हने थुजा ता सचारि हनो बुमा सचानाया थुजा इनके थुजा खनो कतना आसुक दं गयां साइका आसुक दं ता याथनो बाइक खालाइरो केन्दि चराय खथैसे आं बा नाइजि गयाबा ल ताम बारना मास 15 नेसला कान्जा सुनजा गिजा थानानै इनके बोसोराव फाइनाय फाइसि दं फैजा सुद दकानैनाय इनके सिनि सुबु मासा दङ बबो गिजा थानानै फाफायो फंगायके इनके हिमसिरि काका के थालायसे द आं तो तिनि मुसुक मा थांसनाय गिजा थानाय थु बहानिया बानाय थांलाय के बरक बासालाय इनके सरायनो बालकी याथे सबैनै बामैनो के नाचराय कथैता आनि बाबा कथैखाथाय आं साजिमाया थुजाक बामै तलं हाइता बुमा हिकाय तलांमालौ लामा दे जरा थांमालाय आनि बसा फाइसा गनै फाइ बाबु ताङै सराय राखसायनाय को लगे समजाय थाखानै बिहिरक साव हिकाय आनि बसाखाय साव बाबु सराय कस करिखा आं थाङैया माने थान्दा नैनो हानि फाइसा बायखेबा आं सिरखै कापकाता नों असराय गथै जब्ला नों ताम खलाय सारि नों आसो माया खलाय तो नों हामजाव करा नों माया खलाय तो माने नों ताम खलाय गया बनो नों माने मिया हर आइ दिबर किसा लम खानाय साव गिसरि सराय कलमिया सारिगो सांग मै थंलाय सेम रग्रैनाय सराय थङै तंजाव माने कक तो मानसुया को मनयै थं वारि के मनै मान समय चाचराय कुमार तो आनि साजला नगो नांबंनो आलका खालाय जाग जुदा कोनो थुजाक नै बोसोराव साइ दङ इनके थुजाक बाके नादि नै बोसोराव काके बामै बांलाय मा करै कक बा बांलाय खा जे उ को आ बनि काका बाय तंलाय सालाय हनैनाय गथनाङै बन काका बा दिनो फुङो खारि थागा हिंकाय काकानि बसालान आनि बाय आनि हामजा बाय तंगे बनि हामजा गुले इनके बबो लाइजा खारि थागा इनके ओ हामजो दजा खारि थागा त सलानो तो ताक तुइ फाइमैया उ उलत सोंलायानो कचांगे सोंलाय वा को चित्रा तम हामिरनो खिबदि मिला मिसल खलाइरनो हनै तंमानि इनके सला मास देर 2 मास मतन तंगैनाय फाइखा राजापुर बतनारफो इनके नगो फाइखा काय ब ओ हामजो को नुकावा अंखं खरै नानासि तो इनके नग बनि नगबो अब बन नांलाय थाय फालां नुलाय दङ बगलाम कासे तते इनके ना नाहारो इनके अब बखार हामलाया नाता राय बथामान का आं सुनि बागै बिसि आनि खाय अक्सगा बाहायमा सेंग्रा थगै सुक आखिनसे देहरबाय मांबाय सुक थैनाय सुक इनके बनां ताक बखाय यगै तङै ताक टाइम आलिया बमा बथार कि बमा माजारा बलते बना केस थाना दायरिगा थाना दामानि अब थाना कारि तुफाना जों हामजोंना तै हामजों आं हनै मालिया आंनि हामजा आं बसान बथार फैना मरा थाना नि बरक को फुन बायके नालायो दा हामजा का जों बुमा बुवा बाय आं जों बुमा बुवा कथा बाते केन जों काइ रेखा काइबो अम बायके बसा मांनाय गता हिंगा ताबो बिसिङो गथना से हाय इनके नि कामी रामपद पारा को रामपद को न पना मरा थाना ननि देबर सा सला मांनाय उमा अकरा इनके